फाइबा ओदे के ऑर्गेनाइज प्लेयर ला जिंग डिग्री नि DSC सराउंडिंग डिग्री सोशियो कल्चरल ऑर्गेनाइजेशन जुथाइ जिनि एनि साराव जिन बो डिग्री मलामे फायदा जिंके फुनुफाइबान थेना बे जेना हामसिन खामजौलाखा जिन डिग्री आंला डिग्रीनि गामबुरा आनबो फोरोंजय खेमफ्राय ओले नंगौ दाबाय मोजां सि ओले मालाव लैमा खाजा लैमा जों दिमासारा ग्राव सिलाम सिजामानथले जों सालायबा जिनि मथ'दे बुनिं उद्देश्य दे दा थैंक यू ओदे दोन जिन सेम सारला हामसिन खेला बुगला हामसिन क्रेप जागा बो स्पोर्ट खुलवांनि हामबा हामबानिं जिन सेम सारला खुलि फालांदो बुन बसवादुआ जालै रावनि बसवानि नाजि मिसेस रामना जरि जिन सेम सारला हामबानि खुसि तां फालांदो सैसला बुन बसला जिनि दिमासावनि जालै राव खेला आंला नालि उथि फैलाबा जिनि सेम सार जिनि अटोनोमास काउन्सिलनि सार क्रेप जालै राव के क्रेक फेक्लांबा ओरैबानि जिन जालै राव क्रेप खाजां मोजां सिलेंलायथिं लाइगुलायथिं खाजा सिजालायथिं ओरैबानि आं दे सेम सार्स केबो सेलादु बनि डाइरेक्शन थिमा बनि साइसन थिमा आंदे हाम तिन सेम केबो खाजां मोजां हामजलादु जिन जालै राव बो दिमा हासन बो क्रेप बो सिलेंलाय हाबाके एनएस टीम फाइबानिफ्राय जों हामसिन हामजलाखा ओदे एबो जिनि दागलायनि इंटर राजि फुटबल नकआउट टुर्नामेंट नि हाबा खिसा थाइसे थागिन सानांबावबा एबो टुर्नामेंट के जिं माइ थागिन जाखा सालायबा लास्ट इयर 24 जां दागलाय 25 ओदे एबुके स्पन्सर खालायबा जिनि प्राइस स्पन्सरा फर्स्ट प्राइस के डनफाइ सारिबा डनफाइ 1000 हाफलंनि एम ओदे परबिता जहरी स्पोर्ट्स नि एम बो सेकेंड प्राइस के जेने जुरुमारिबा ओदे दिनि एबो टुर्नामेंट जाम्बा दिनि चेम्पियन जालांबा टाउन राजि साराव चेम्पियन जालांबा ओदे रानार्स आपा जिनि डिग्री निनिं डिग्री वारियर्स राव रानार्स आप जाबा बिलिगलजों टाउन राजि बिलिगलजों दिलांबा दिनि टाउन राजि 8 गोल जां दिलांबा डिग्री वारियर्स के ओदे डिग्री वारियर्स राव मागिन गोल्स निं रिफुनायबा ओदे नेक्स्ट जेनेरेशन के निसि इलिटि माइगन बसो नाजि मिसेस रेम नांगो जिं इबो मेसेज ला स्पोर्ट्स ला खाली मलावमा फुर्ति ओदेसिन निया सावबो मलावकाला सावबो हामदु ओदे दुनि नाखना इले हामिया बेयाजि दंबा बुथुहा ड्राग्स बुथु दं ओबा आनसाराव बुथु किसा नुफाय दादा टुर्नामेंट बुथु नायफाय दादा सिलिं नांसि ओदे नुफाय बुनसि इंटरेस्ट जानांसि बाव दादा जिं बु इंटरेस्ट जां जिं इबो टुर्नामेंट के खुलिबा थैंक यू